मालाबा बेलेग समाव फैफिननो लिंहरबावदो बै सिमेन्टनि नाया दिनै जाहोगोन ना जाहोआ प्रत्येक बारावनो आङो बे सिमेन्टनि नाखौ मोनजालाङोमोन दिनै दिन्थिफुंसालि बेबायदि नारलायलायनायसैलाय आयौ नै मा जाखो मासे गुड मर्निं बयनिसिमबो आंनि अननाय सिबिनाय जासिहरलायबाय गिबियावनो वाव सिनायदो फंबाय मारै खबरा मोजां ना मोजाङानो दानि मायाव भलन्टियाराव मास जोब्बाय जोबनाया ओमफ्राय दा हाग्रामा सारखौ नेगासिनो दङ फैथ'वाखै आदसा दा फंबाय सोलोंबाय र' दे आङो दायो बास माने गेटआव मोनफैनाय लोगो लोगो जा फंबायखौ लोगो मोनबाय आङो दायो नोंथांमोनखौ नैबेयावनो मोनसे गिबियाव बयनिसिमबो आंनि अननाय सिबिनाय नोंथांमोननो जासिहरग्रोबाय आङो दायो फैयै सिमेन चापरि मोनफैबाय नै मेन गेटआव दङ दिनैहाय नोंथांमोननो आङो माखासे नुथाय एसे दिन्थिलांग्रोनोसै नोंथांमोना नैबे टाउननि एसबि बड' गोजौसिन फरायसालि आरो फरायसालि गेलेग्रा फोथाराव जेनेबा दाख्लैनिफ्राय आरोना दिनैहाय आङो 31आवहाय मोनफैबाय बेखौनो दिन्थिलांनोसै मिथिङावहाय दिनैहाय माबायदि नुथाय नङा जायना गेटखौ एसे दिन्थिनोसै फार्स्ट टाइम सानाबो बोरैबा मोद्दाला जाबाय माथो गेटनिफ्राय हाबनोसै जायखिया हाबलांग्रोनोसै नङा होमबा गेटखौ मोजां बानायनाय जादों दे हाग्रामाखौ नायनोसै एसे मा जाहैबाय हाग्रामा साराबो सफैसिगोननो हाग्रामाया मा बुङो बेखौ एसे दिन्थिलांनोसै दा खोनासंनोसै आं नोंथांमोना थांफाबाय थाबानो जाबाय हाग्रामाव नुफेराखैमोन दिनैसो नुबाय माबायदि मोनखो मोजांखौनो नुबाय आं माबायदि मा बुंलांखो फालाय बेखौ दा मबाइल थाबासो सेक खालामना लागौमोन औ दा खोनासंबाय दा बावगारलांबाय नोङो माबायदि मोनखो दा नुनानै गोसोआव बिराद मोजां मोनबाय माबायदि मोजां मोनखोबा बर' जाथिया बिदिनो जानांगो औ बिदिनो रायलायनांगो होनना मोजां मोनबाय मोजां मोनबाय ओमफ्राय दा नोंनावबो नङा आंना ओइ फिसालाफोरजोंनो एखे लोगो बिजयपुर आदसा बेसे गोजान जायो फालाय दैमा बारनांगौ मा दै बेलाय देखा दैमाया आयौ गुवारथार ना आयौ हाबाब आयौ माबोरैथो थायो नोंसोरलाय ओरैनो मानबाय थाङो दाक्सापुरि माबा बैसां गामि गिदिंनांगौ बैसां गामिजोंसो बाव गिदिंनासो माइ गायनो थांनांगौ गियाना नोंसोरो बैसांफोरखौ गिया माबायावसो 12थावसो मोनहैयो ओमफ्राय माइखौ मा गायगोन 1 घन्टा गायनांगौ आरो फैफिननांगौ औ दुब्लियाव ओरैबायदि हाबाब गोदोलाय बावोमोन नोंनालाय न'आवलाय आंना औ क'क्राझारनिमोन हाग्रामाखौ नुबायना माबायदि मोनखो गोसोआव मोजाङानो मोनबाय आं मोजां दिनै जों खेबबेसे नुखो नोंलाय हाग्रामाखौ नुनाया थारमाने औ बिजाबो गायनो मोगथाङाव नुनाया खेबबेसे जाखो दिनै खेबसेल' वाव गोजोननाय थाबाय आबौनिसिम जाबायदि फटक लादों मालाय हनै दिन्थिफुंसालि एसे दिन्थिलांसै नङा होमबा फार्स्ट टाइम ओरैजाय टिकेटखौथ' लाग्रोनांसिगोन ओमफ्राय ओरैबायदि मानसिलै हाबाब जायखिया हाबग्रोसै सिङाव माबायदि अब्लासो मिथिसिगोन नायफालांबाय थादो टिकेट लाग्राया जोंना सिगां नों लाइनाव थांसै ना टिकेट लानो टिकेटखौ लादो माथो बेसेबांलाय प्राइसआ बैलाय माथो बन्द'सो बे काउन्टारा बन्द' माथो इलाय इयो 10 थाखा गासिबो 10 थाखा गोजा नामा थाइबेसे लाखो थाइबेसे 10 रुपिस ना एसे जायगाखौ नोङो लालाय एसे दिन्थिलांसै नै मा बे जाहैबाय गेटखौ माबायदि बानायदों आंथ' बिदिया गैयामोन थेवब्लाबो एसे दिन्थिलांसै नङा होमबा नै वाव मोजां नुदोंथ' गेटखौहाय बिराद बालागो फंबाय नै बिसोरलाय मा नोंसोरलाय हाबनासो फैखो ना माखो दानो जाबायबो नोंसोरना दम खमावनो होदों ओमफ्राय लाबायना लायाखै लाखांबाय नोंलाय माथो लाखो मा जागोन बा सोमोन्दोआबा मिथिला आङो माबायदि लाजोब्बाय दख'ना आदसा दायो जों हाबनोसै ओरैजायहाय बेजों ओंखारनायसो नामासै अबेजों ओंखारनाय हाबनाया ओइथिंजायसो मा जाखो
जाखोलै थांलायलायबाय नामा थांलायलायबाय नै मा जाखोलै माने मा जाहैबाय बेयाव सिङाव हाबनायावनो ओरैबायदि खस्थ' खालामबाय दै माने सिस्टेमा एसे बारा सिं जायाखै एसे गुवार खालामना होनांगौ ओमफ्राय माने मा जाहैबाय बेयाव गासिबो टिकेट लानानै हाबखादों माने रावबो टिकेट लायालासिनो हाबखायाखै आरो ना थेवब्लाबो जियानो जा आङो सिङाव हाबफैबाय आङो फारसेनिफ्राय दाना नैबे एप्लिकेसन सिङावहाय एसे दिन्थिलांसै बेखौथ' नायलाय माबुस्थु बे नायगोरनि एसे भिडिअ गोलाव जानो हागौ एसे दिन्थिलांसै नै बेखौहाय बा मा जायगा होनना बुङो बेखौ मा जायगा होनना बुङो बेखौ माबो नाम दोनो बेलाय अन्थाइ गोजा नामा दांनायनायलाय अन्थाइ नामा इयो हा फ्राय बुसना सिंसो हाबलायनाय नियाव ओरै हाबनानै ओरैजाय ब्लं माथो गिथाव बाथावलाय टिकेट थमब्लेटनिफ्राय नै बेयाव माने मा जाहैबाय बे हाबा जानायखौ एसे रायलायनोसै आं ओरैजाय बिथांमोना दिनैहाय हाबा जादों जाहैबाय आच्छा गोथार जुलि आङो हौवा गोदान हिनजाव गोदान जिरायफाबाय दायो आरो जों गोथार जुलि ना खुलुमबाय गसाइखे हाबा दंमोन ना गसाइखे बे बाजैया बहानि जाखो बाजैया बहानि जाखो बिबारिनि दा बेसेबां गोबावसो मोजां मोनलायनायमोन रायलायहरनाय आरो दा नों गोसोआव माबायदि मोन्दों जोंनाव बेयाव हाबा जानानै गोजोननाय मोन्दों ओमफ्राय गाहाय उवाल दिंखिसालि ओमफ्राय नैबे जाहैबाय बेयाव गथ'खौ नारदों आरोखि राजा गाबदों राजा ना रानि राजा ना रानि राजा मा नाम जाखो मा नाम जाखो apa gua mati silai